माबा जायो आं दा बुंसै दामदो आंबो खामनि र' ओस दैया बिराद माबा आरोना बियो नै डेन्जार दाहार फैबाय बेखौ बारस'नो होनबाबो हाया आरोना नै माने बियो बे सरलपारानि दै बियो ओरैबायदि स्पिड आरोना दैया एकदम बारस'नो होनबाबो हाया नै हाजोआ बिराद मोजां सलिड हाजोआ ओमफ्राय दैया दा माने अखा हादोंमोन दा बयबो अखा सिजाजोबनाय आरोना बहाय मानसिफ्रा नै अखा सिजाजोबनाय मानसिया ओमफ्राय बियो मा होनो दैया बियो दा बे दैया माबाजोब्बाय आरोना फुरा देरजोब्बाय हाला दा बारनो हाला नङाबा ओरै बारना बै हाजोखौ नायहैनो हायोमोन नै हाजोआथ' खाथिथारमोन नै बै जों भुटानफोरनि न' दङ आरोना नै नै बेजों नै बरिया सरलपारानि लामा सरलपारानि लामा बरियाखा नै मालाबा बेरायफै जोंनि आसामनि सिङाव थानाय सरलपारा उल्थापानि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बलिमाबो होफा सिदा दंफां ओरै मोजां मोजां दंफां नै दाबो बलिमा एसे होबावलै मेथाइया गायसो दामफा बे नांहैयो गासिबो एरंखौनो गयखौबो बे गायनोखौनो हाबाय दे बियो अयथासार गोरोबखाबाय बियो नै बैबो हनै बिसनिसोल' नांगौलै बेफोराव जोङो समबागौ मोनला गैया माथो बिमेट गैया फुरा भुटान बर्डार मोनफैबाय जों भुटान बर्डार नांगौ मोनाबा बिमेटआ माजों लाखियो सरलपारानि लामा जोंनिजों ओरै खोला आयै बेबायदि लामाया सथिबो बार खोलो खोलो सलिड सरलपारानि लामा भुटानाव थांगोन सथिबो ने दंफां बारि बारि सिं सिंनो वाव भुटानाव नै खाथिथारसै वाव लागाव सरलपारा जोबोलि फार्मासिनाय सिडनीयाव हारसिंलाय बेफोर बिदि लाखिनाया गेटआव दिनावनो 2 लाख हाजार हाबदों गारि नै 100 थाखाबा 10 खानावनो 1000 20 थाखा 20 थाखाबानो 10 खानावनो माबा 10 खानावनो 2000 लोगोफोर आंनि लोगोफोर आंखौ दा गालां हारसिङै थांफानो आंबो नोंसोरजों अराय सम अराय जिउ लोगोफोर आंनि लोगोफोर आंखौ दा गालां हारसिङै सुखुनि समाव आंजों